थांखायाखैलै जोंनावबो थांखायाखैलै जोंनावबो परमद was it like that? Thank you like होनायनि थाखाय thank you Ranjit Singh Sohan thank you Ranjit Singh Sohan मेरे एल्बम में आने के लिए thank you कौन है कीजिए मा जादों मेला मानसि थैबाय बे होमबा ना कारेन्ट बेरफुदों दिपुल अफिसियेल जाखांबाय नामा आब' ओंखाम जाखांबाय दासो जाखांदों खाना हो गया बीबी कहा हो गया चौहान जी दिपु लागै मा ओंख्रि जानानै फैखो ओइ आंहा नोंजों गोदान लोगोसो माथो दिपु लागै आं नोंखौ सापर्ट खालामबाय दै भिडिअखौ नोंबो आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामदो आगै आइ एम कामिं आबै ओइ आबौ आंना 1K जाबायलै खुनुरुखुम आबौ 1K हो गयालै आज मेरा आं खालामदों सिगाङावनो नों खालामाखै खालामना होदो आब' खालामबाय आं दे आबि मिक्सार बय हेल' आब' हेल' उज्जवल 3 like that नमस्ते उज्जवल your friend नमस्कार I have 30 ID दिपुल अफिसियेल उज्जवलजों लोगो जानोबा जादो गोमबोर सिं आबौ आरबिजि अल फ्रेन्ड लोगो खालामदों आरबि मिक्सार बयजों लोगो जानोनो आरबिजि प्लिज स्टार बोला है आङो ब्लु हरनानै होनसै दिपुलागै हरनानै होबाय दे दिपुलागैयाव बिनि जाखो खोन्थाहरलो दिपुलजि प्लिज स्टार्ट बोला है उज्जवल खाम कमेंट करो बोला है उज्जवल आपको कमेंट करने के लिए बोला है पहले सपोर्ट करने के लिए बोला है ये खुद ब खुद सपोर्ट करके देगा आयु गोमबोर सिंखौ बोरैबा खालामफ्लांबाय आङो नै फिसाया बागदावबाय होनो मिलि मिलिखाय माखौ मिनिखो आं सोरखौबा हिट खालामफ्लांबाय बेखौ मिनिनोसै आरो नोङो लोगो साबसक्राइब खालामबा आनसाबसक्राइब जायो फुल भिडिअ नायाबा आंना जेबो जायाखै ना सोरखौबा माबा खालामदोंमोन आरबि मिक्सार बयखौ जाफिनबाय थैथारसै नै नों बौआ मिनिनानै गोमबोरसिं माबा
सैमानाव लख्रा माबा गानहोनायखौ मिनिनानै थैथारसै। आब' मनजुलि कंग्रेचुलेसन 1K जाबाय माथो लाइक दा थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय इनार प्रडाक्सन आगै नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंखौ माबा होनहरनायनि थाखाय थेंक इउ इनार आगै थेंक इउ लाइक मोनसे होना होदो दे जेडी सरगयारि कंग्रेचुलेसन के थेंक इउ जेडी थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम गिभअवे भिडिअ लानानै फैगासिनो आङो बयनिबो थाखाय रिसार्ज सोनानै हरगोन सोर सोरनो नांगौ बयबो फेसबुकाव शेयार खालामना होबानो जाबाय एबार भिडिअ लाना फैगासिनो आङो दे आं हौवा मा आं हौवा जाखो दा खि गोरा नालाय लाइक डान थेंक इउ संगिता हाय संगिता ब्लु खालामाबो अके कमेन्ट आं उल्था फाल्थासो फरायलाबायबायहां लाइक डान थेंक इउ लाइक देनेकिलिस जेडी सरगयारि लाइक डान थेंक इउ मा खबर आब'सना खबरा बिदिनोसै आगै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया भिन्दि बाथोनसो मिरामिस दिनै कैसे हो आप आज मैं बहुत खुश है क्योंकि आज मेरा 1K हो गया है ना जाने कल बा क्या होगा लेकिन आज बहुत खुश है मैं मामालाय कंग्रेचुलेसन थेंक इउ निहासना कंग्रेचुलेसन जासिहरनायनि थाखाय नै बे मा जालाखो बेलाय आबौनि फावालाय मा कंग्रेचुलेसन होनहरखो नोंहालाय कंग्रेचुलेसनखौ कंग्रेचुलेसन होनहरबायहाय कंग्रेचुलेसन आबै मिस्टिया माला आबै गिभअवे भिडिअ लानानै फैगासिनो बयनिबो थाखाय बयबो गेलेनो हागोन नै नों आबै मैया आंनो कमेन्ट रिप्लाय होआखै सालानो अबेयावहाय बबेयावहाय सोरांसागै मैया उन्दुनो ओंखारनाया मा जादों आङो मोनायाव एनार लोगो होनदों आरबिजि प्लिज चेक एन्ड बेक होनदों आरबिजि प्लिज चेक एन्ड बेक होनब्लाहाय आरबि नोंखौ सापर्ट खालामबायनो उजुवाला नोंनाव बेक बिहरफिनदों आंनिखौबो थाबैनो 1K साबसक्राइब खालाम प्लिज जेडी सरगयारि नोंना बेसेबां सापर्ट आइडि दं खोन्थाहरलाय आरबि बाहाय लाइक डान सना थेंक इउ आरबि आंखौ मानो अना जाखो अना जाबाय न्यू काम साथ टेन आईडी से किसी के पास सपोर्ट आईडी है तो संगीता किचन के साथ जुड़ जाइए उसके पास 10 आईडी है आरबि आंनि भिडिअखौ कमेन्ट हरना दोन आं दा दसे उनाव सापर्ट खालामगोन जेडि प्लिज स्टार्ट मनो ब्लू होनो थेंक इउ होनि र' कंग्रेचुलेसन डियर थैंक यू संगीतास मैं बहुत खुश हूँ आज बहुत कुछ कल बा न जाने क्या होगा आज तो 1K हो गया है कल बा क्या होगा आप लोगों के लिए मैं गिवअवे वीडियो लेकर आ रही हूँ जो इंतजार कर देना ठीक है गाबोन सुनसै आं थोरसिखौ दोनदो उज्जवल बर' काम 14 से उज्जवल बर' काम 14 से बोला है संगीता के पास भी 10 आईडी है निजम फ्रेंड हो जाओ आरबिजि प्लिज चेक एन्ड बेक जोंहा अफिसियेला फैबाय जे अफिसियेल हेल' ने ब्लु हो बाजै प्लिज थेंक इउ लायने होगासिनो नै होबाय उज्जवल मेरे कर दिया है चेक करो बोला है टाइगर ने साथ बोला है प्लीज मेरा न्यू वीडियो पर 14 लाइक 14 सब्सक्राइब प्लीज मैं भी दूंगा प्लीज स्टार बोला है टाइगर होनदों निजम ब्लु स्काउ नोंनो ब्लु स्काउ जुलाफि
आं मिथिया जुलाफि जाहोनांगौ आबै 1K जानायनि दे जाफैबानो जाबाय आङो र' 1.23K जाहोगोन नङाबा आनजाफिनबा लासिंसिं जागोन ना आंहा जाला मेगना सोना दे उन्दुदो सोना नेहा आं गेलेया दे डाइरेक्ट हरखानांगोन नों गेलेयाबा एन मोसाहारि ब्लग मा ओंख्रि जाखोनो ओइ उज्जवल बर'य होनदों ओके उज्जवल बर'य होनदों ओके उज्जवल न्यू ब्लॉग में चलो बोला है तू आईडी है आरबी मिक्सर वो मेरे से एक्सचेंज कर देना मेरे को अगर नहीं दिया है तो आरबी मिक्सर जेदि अनला दाउ अमाबा जानो बाय मानो थांखो आं लाइभ फैबाथाय फन फैयो आंनाव 3 सापर आइडि दं निजोम सालाया हेल' हेल' माइ टेस्टिं होनदों मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया जाहैबाय जोंनिया माबा बाथोन भिन्दि बाथोन जेबो गैया निजोम ओके स्ल' जल बोला है निजोम ने सरि टाइगार होनदों लाइक दा थेंक इउ जावैसो हेल' सिस्टार मा खालामदों होनदों जनबिर फैदों जोंहा आङो नै दसे लाइभ फैदों आरोना सामफ्रामबोनि रुटिन बायदियै जनबिर मा ओंख्रि जानानै फैगोन नोंहा आगै सादाया आबैनासो 1K जाबाय जोंहालाय माला जाबावनांगौनो मा बायलै माला बावलै होनदों जागोनथ' सनाफोर जागोन आं बेसिबां गोबाव नेदों मिथिगौ 1K जानायनि थाखाय आरो दिनैसो जादों गाबोनबा मा जागोन भगबान जाने हेल' मन्जुलि सिस्टार सिरि फेमिलि हेल' वेलकाम आंनि एलबियावहाय बयबो लाइक मोनसे थुनानै हो सनाफोर अननानै 16 जन दं सोर दं जाखो बोरोबसिम थांमोन अजितन बाजै आदाया मा खालामदों हनै नोंदाया मबाइल नायगासिनो दं मबाइलाव मास्टारना एखे मबाइल थुगासिनो मालाय हांखौनो लाया हाय गुहर खोट मैं तुम्हार न्यू फ्रेंड थैंक यू मुजीबर रहमान मैं भी आपको सपोर्ट करूंगी ओ आपका तो चैनल नहीं है अगर आपका चैनल है तो मेरे वीडियो पे कमेंट करके जाना ठीक है मैं लाइव देखते ही आपको वापस करेगा ठीक है मुजीबर रहमान थैंक यू मेरे एलबी में आने के लिए मुजीबर आप कहाँ से हो बोलो मुजीबर आप कहाँ से है एनार आइया आब'आ गुमैखौसो थोरसि सुदों नामानो गुमैया थोरसि सुथारगोन नालाय नोंना नोंगुमै सनाया गावनि माबाखौनो सुना लाया बियो बादामालिखौनो आरो थोरसि सुथारगोन जोनोबि रुमाव लोगो खालामनो जोनोबि बागै लोगो जानो जोंहा आरबि मिक्सारजों दा बड' रिलेसन ब्लग हेल' दा बड' रिलेसन ब्लग वेलकाम आंनि एलबियावहाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो सर्ट वेब आंनो हरले नोंनि गिफ्ट होआब्ला जिएव हरखा दे अके दे जागोन आगै चेनेल दं नामा आगैयालाय चेनेल दङथ' नै आङो सापर्ट खालामबाय दे आगै आंखौबो सापर्ट खालामाखैबा खालामना होदो भिडिअखौ आङो दाहाय नङाबा गाबोन नायनोसै दे आगै अफाय थांखोबा आं फरायनायालाय बोरो न्यू काम सार बोला है टाइगार होनदों माम जादों आं जाग्रो दे उज्जवल मैंने आपको सपोर्ट कर दिया कमेंट कर दिया प्लीज सपोर्ट बैक ओके बोला है आबैखौ एसे बराय बिबो नोंहा नोंनाव देखाय जाम्बा बिदिखौ फुरा नायो सुगाव हो बरायनांखासिगोन
रिसार्ज मोननो खोमा आंखौ बुरखायदों आंखौ बुरखायदों नम्बरसिं ओमफ्राय आबौआ बहानिमोनलाय आब'आ बहानिमोनलाय होनदों आङो क'क्राझार गसाइगावनि आगै फाग्ला लोगो खालामदोंमोन गलापि ब्रह्म ब्लग फैदों हाय आगै सना मा खबरनो खबरा बिदिनोसै आगै वेलकाम आंनि बेयावहाय मा ओंख्रि जानानै फैखो गलापि आगै लाइक होआखैबा लाइक मोनसे हरदो दे ओमफ्राय संगितास किटचेन इउटुबलाय गलापि लोगो जादो दे नो आरो बिजों निउ फ्रेन्ड प्लिज सापर्ट मी बोलाहे जेदिने आंनो मोनथाम नायगासिनो नंगौ थेंक इउ आब' सना सिडि लाइक डान थेंक इउ अनुप लाइक डान अनुप स्टार पइन्ट थेंक इउ हेल' एभ्रि अनुप प्लीज 3 आईडी से रिटर्न कर बोला है प्लीज न्यू कम 3 आईडी से तुरंत रिटर्न करेगा फॉलोअर्स के साथ आ जाओ बोला है अनुप के पास 3 आईडी है गोलोमदों फांखाया गावनावल' जाबाय नोङो ओरै आफाङाव हो जाहाथे बयनावबो नांनायनि थिंजोंहाय खिरा मा होनो जोंहा आंनो 1K नाङालै 200 खालामबा हाबानो जायो दे लासैनो ने नमस्ते दीदी मैं आ गई हूँ दीदी थैंक यू बीदी आने के लिए मा ओंख्रि जानानै फैखो बिदि उनु प्लीज काम बोला है 3 आईडी से बुलाया है लाइक डान अब सोना थैंक यू आ गई लाइफस्टाइल काम 10 आईडी से संगीता के पास 10 आईडी है उनुप अगर फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ उनुप फ्रेंड करो बोला है उनुप आपको बुलाया है अरबी मिक्स करने मिहाया मिनिबाय हनै गेन्दा फरायलाय खामानिखौ अबे मिनिनायनिफ्राय हरफिन हाया मैयाखौ नुवाखै आं लेव बेसेबा गोलाव थांनाय बेसेबा गोलाव दङ फरायनोबो रोङा नेहा ओइ मावजिनो नेहा मावजि होनदों उनुपने बुलाया है ट्रेडिसे गोदान लोगो फैदो थाब आंबो नोंसोरनिखौ नायनानै सापर्ट खालामगोन अके होनदों आब'आ हा मा बुङो आब'नो फाग्लाखि होनदों आरबि आगै लोगो जादो दे होनदों सरा होनदों आंखौ सोर नायदों दे फाग्लिफोर सयथिबो रावबो खबर गैया फाग्लिफ्रा होनदों गलापि आब' कमेन्ट हर आब' होनदों निउ खाम सात होनदों मिनिदों हनै एक्स निउ खाम ओमफ्राय होनदों एन मुसाहारि जाद बुंथारो ना आब' सना आना मन्जुलिजों आब'आ होनदों नोंखौजों थांबायाव आब' सना थाब फराय आब' औहाय थालांजोब्बाय आं बारख'नोसै नामा नोंखौ मिन्थिबाय होनदों थाब फै गोदान लोगो फैदो होनदों नोंसो नेट ब्रह्म आंनासो जागोन आंनानो होनदां नेट प्रब्लेम आं बारखौ जारलासो होनदों फरायखानो हाला माथो मोनजुलिनो फरायखनो हायाखिसै नै बाबुआबो डिस्टार्ब ना रायजोफोर आंनि अर बाहायनिफ्राय जेलाव फैफिननोसै दे फैफिनदो माथो सोलायबाय थायो बिदि चेनेलनांगौ सोलायबाय थानो नाङा दे कनफिउस जायो मानसिफोरा मिथिबायना आयु आब' सना जोबोद गोदै बुंनो रोंगौ माथो र' आंबो र' होनदों रिप्लाय हरगौ हाला नामा हरगासिनो एन आब' मा खबर आब' थाब फराय एमबि गैला जोबसिगोन गिभ मी इउर नाम्बार मन्जुलि डार्लिं फन
आसा बुन्दा आसा बुन्दा आं आसा बुन्दा जागोन नामा बिदिया गै मोजां होनदों गैला मन्जुलि मा जाखो नेट प्रब्लेम जाबाय नामा मा ओंख्रि जाखोनो जोंनिया ओंख्रिया भिन्दि बाथोनसो आं दासो फैफिनदोंमोन आगैमोन दासो फैफिनदों हनै दाउ अनला अमा बाजा बिदि सना बिदिया संदों मिरा हेल' आब' हेल' वेलकाम मिरा वेलकाम आंनि बेवहाय मेगना जाला बिदि आंना होनदों उन्दुनो खाथारबायनो फुलखि सापर्ट मिनो अबे फुलखि फैदों आं नुसनासैथ' फुलखि किधर फुलखि है फुलखि आया ही नहीं सोदोमस्रि कंग्रेचुलेसन फर 1K सिस्टार थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आंनो कंग्रेचुलेसन जासिहरनायनि थाखाय सोदोमस्रि थेंक इउ गोसोआव गोजोननाय मोनलायलायदों ना कंग्रेचुलेसन जासिहरनानै गानथिखौ फैदों बेखौ जेखौ मोन्दों बेखौ गान आंखौ सिनायथाराखै नामा जियाब नागिरग्राखौनो सयथिबो दा आंना टाइम फैलायसिगोन खोथा दंलायो दिनैबो दे आंबो सिमाङाव थांगोन आरोना दसे नोंनि जिएप नागिरनायाव खालामहैगोन आङो मिथिबायना हेल' मेडाम क्या चैनल का नाम है आई लव यू 95 हेलो आई लव यू 95 वेलकम मेरे एलबी में आई लव यू 95 क्या सब्जी का क्या है और कहाँ से है कैसे हो आप मेरा जेडी मेरा बर' प्लिज सापर्ट आं भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनहर आंनाव आंबो नोंनिखौ सापर्ट खालामगोन नों गलापि आरबि मिक्स थांबाय ना मा सापर्ट खालामना फैबाय आं आरबि आगै नोंखौ आरबि मिक्स आगै नोंखौ सापर्ट खालामनानै फैबाय जोंहा गलापिया एनआर अन थेंक इउ एनआर आगै सना आं थांबाय ना अल फ्रेन्ड बाय नेहा आगै दानो थांसै मावजिया बुंदों लेन्थन फैबाय लेन्थन बाथि मन्जुलि मामि ओंखाम जाबाय नामा लायदान थेंक इउ ओंखाम जाबाय बाबा उन्दुबाय आबा दुमबाय मिराबो जिडि सोरगोयारि अके होनदों आसा बुन्दा हाय एन मुसाहारि होनदों आसा बुन्दाया खर' साबाय आं उन्दुनो ओंखारनाया दा दसे उन्दुनानै 5 मिनिट उन्दुबाथाय नों सोरांबाय उन्दुदो नेहा उन्दुदो आं सोर दे ओमफ्राय नों सिनायखाथाराखै आन्दासाव नोङो मामा सोदोमसाना बोरैबा नामलाय र' बावबाय आं बोरैबा आमलाय सोदोमसा नामा दहाय फार्स्ट फैनाया मेन आइडिजों गलापि ब्रह्म ब्लग ना माबासो बर' कार्टुनसो नामा बावबायलै नामखौ खोन्थाहरलाय जोंहा सोदोमसा बायदिसो मोनदां सोदोमसा ना मा नामलाय दहाय फैदोंमोन ना बोरैबा नामथारमोन नाम जाया नायफिनबाबो गलापि ब्रह्म ब्लग प्लिज सापर्ट खालाम आंनिखौबो नोंनिखौबो सापर्ट खालामगोन कमेन्ट हरना दोनहर होनदों आरोना जिडिया ब्लु होदो जागोन आबा जागोन आंनि फिसा हौवा बिदि आगै जाथारला माथो हाय आसा बुन्दा दों एनआर अन थेंक इउ बिरिएन आं रिंकिनि लाइभआव दंमोन आं रिंकिनि आङो बिबुथि ना मा नामनो बिबुथिनि माबायाव थांदोंमोन सोरांसा स्टेटासफ्रा सयथिबो बिनानाव बिग्राखौनो बावथारो बाला बावाखैना आङो होनदोंना सोरांसाल' होननो बावदों आङो नामखौ आं गोसोआव गैयाना सोरांसारना बोरैबा होनदोंमोनलाय आङो दायो बावदों आङो खि गोरान सालथेखौ फरायनो हो नों सालथेया गावनि मबाइलावनो बेस्थ' मालाय सिख्लाफोरजों मेसेज गेलेगासिनो मालाय गोदानसो नागिरदों फिबा आंनिफ्राय साबसिन मोनो खोमा होननानै आब' आं बैथिं गिदिंना फैनि दे आब' अके गिदिंना फै दे दा फैफिन अर बाहाय नोंबो फैबाय नामा औ फैया जायो
मेनानो बेसो एक्सालटेखौ फरायनो हो मालाय हनै माबा मा नायदों नोङो ओइ मेंख' सिरिजाल्ट हा स्किम लटारियानोसै स्किम लटारिनो मालाय स्किम लटारि जाखाला गारा बेखौनो नायगासिनो फेसबुकनो माबानो आंबो गुमैजों लोगो जानोसै सयथिबो सासेयानो मोनगोन खोमा दाखिनो औ मोनखागोन नोङो नोंगुमैया अस्टादसो हिनजावआवहाय माबा बियो मा होनोमोनलाय सेंग्राफ्रासो मोना जोंसो हाबा जाबाय गथ' गोनांसो मोनगोन नामा हाबा जाखानायफ्रासो मोनो सेंग्राफोरखौ मोनला दानि जुगाव मैना सरगारी हेल' आई लव यू 95 अमन हेलो मैडम जी आपको कहाँ से मैं आप कहाँ से हो मैं कोकराझार डिस्ट्रिक्ट से हूँ आसाम से हूँ आसाम है मैं क'क्राझार रहने वाली गुमैया गोदान लाबा नोङो गोदान लाबा आं गोदान लाया आगै सोलाबा आंहा फिसा हौवा दंखायो फिसा हिनजाव सासे फिसा हौवा सासे दंखायो आं गोदान लाया आं हारसिङै जागोन हारसिङाव गसंनानै जागोन आं दरखार गैया बे गुबुनजोंबो दस्राजोंबो बे रायजोखौनो जाहैखानांगौ हारसिङैबाबो बे रायजोखौनो जाखानांगौ आरोना रासिन खस्थ' मोनहैनाय जायो ओंखायनो नाङा आंनो लेथनाबो होनदों आंनोथ' नागिरला ना मनजुलि हौवाखौ आंनोथ' नागिरला न' मन्जुलि हिन्जावखौ नों देराखैना आबा देरदो बिदिबा नोंखौ लायगोननोसै आं एक्सनानो दे थांजागोन दि दा वेट नेथ' होननाय जादों दासो बोरमा बेदरजों जाना फैदोंहाय बाब मासे गोथावलै मे बि बड'लेण्ड गोसाइगावसे गोसाइगाव से है मैं भी गोसाइगाव से हूँ अब गोसाइगाव कहाँ से है आई लव यू 95 बोलो मैं भी तो गोसाइगाव का हूँ गोसाइगाव रहने वाली हूँ मैं बोलो गोसाइगाव कौन सी जगह से हूँ दा बायदियाव गुमैया बोरैबा गारा नङा गारफ्लांबा गान्दु गोबा गाबगोन बे सयथिबो सोलाबाखै बान्दरमाया गैया सुन्दरमाया गैया होननायनिसो मिथिबाय सर्ट एसे दुखु जागोन बेसेबां दुखु जानो मास मोनसे मोननै नंगौना नङा हाय सिस्टार हाय प्रिया आई एम वेरी हैप्पी आज क्योंकि आज मेरा 1K सक्सेस हो गया है कल ना जाने क्या होगा शायद कल ज्यादा ऑन होने से फिर से 1K बनाना पड़ेगा लेकिन आज 1K हो गया है इसलिए मैं वेरी हैप्पी आज आब' आंनिखौ साबसक्राइब खालामना हो अननानै नै आगै मैना आगै आंनोबो साबसक्राइब खालामखाबायथ' खालामाखै नै खालामबाय आगै आङो सर्ट भिडिअ'खौ मोनसे नायनानै होनोसै नै समायनाथारहाय मालाय जोंहा सनाया नै मैनाया जेरै ना मेरै मानसि मेसेज हरना दोननो आं आगै सना आंखौबो साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै होदो बहाय थांखो बोरो आयै सिखोना मोजांथारमोनलै बारग'लांबाय होनदों आयै सिखोना मोजांथारमोनलै बारग'लांबाय माया प्रिया दारलिं फैदों आंहा सना लोखि जिउआ सबकथा से हूँ मैं आप सबकथा से हो खासियाबारी उधर है ना मैं गोसाईगांव टाउन का हूँ गोसाईगांव टाउन वार्ड नंबर 4 रहने वाली हम लोग का गेवलांगपुरी बोलता है ऑन
आंनो दै गिलाससे लाबो आं दै गांदों आब' लामा गोजान थाबायनायखाय आयै सना बर' खाथुनाखै न' लोंदो एखे दैखौ हरजानाय मोनोबा वाट्सएपफ्राव हरनानै मोनलोंनाय मोनबा हरगौमोनलै बर' कार्टुन सभी को बोलूं मैं 1K हो गया है जल्दी जल्दी वाट्स करके फुल वॉच करके देना मतलब मैं गिव अवे वीडियो लाने वाला है सभी खेलना सभी को कौन जीतेगा इसको 3 महीने का रिचार्ज फ्री देगा मैं फर्स्ट प्राइज को और सेकंड प्राइज को 1 मंथ का और थर्ड प्राइज नहीं देगा मैं क्या गिफ्ट देगा क्या खेला देगा मतलब क्या गेम देगा इसको मैं अभी डिसाइड नहीं किया है सभी को लेकर डिसाइड करेगा जो जीतेगा इसको 3 महीने का पर डे 1.5 GB का मिलेगा अबे थांखो बोरो आं फरायनायालाय आब' प्रिया दुस्त होनो एनार थेंक इउ सना एनार आं दहाय गान खनदोंलै एनार गोसोआ मानिया सना नोंखौ होननायखौहाय हाय आब' सना होनदों लाइक दान आंनियाव खोन्थाहर गारोब्ला बहा खारनो नोंनि एक्टरा मोनजोलै औ मानसि फैनांगौ ना आज'नो और बाहाय कि दुस्त मा ओंख्रि जानाय होनदों सालथेया बिदि सेन्सुरि मारिगोन नामा मारिगोन बायदि मोनोलै लाइक दान अन थेंक इउ जागासिनो आब' प्रिया होनदों जागासिनो खांग्रां सासे नुगासे सेलेसन खंग्रांगासे नुगासे कंग्रेचुलेसन थेंक इउ सर थेंक इउ गोसो बिखा बिख्लोनि फेरखिना साबायखर अमित बसुमतारी हाय मैं लड़की ढूंढ रहा है मैडम शादी करने के लिए या खामबाली बाई दे लेथ' साइब दुस्त जारलासोहाय नोंजोंबो होनदों लेथ'ना मा लिरखोहाय आं बुजिया बेखौ जाहाथे गारबा हल नाखि मन्जुलि मा होनखो बे आं बुजियाखिसै दे हल नाखि मन्जुलि होननायखौल' बुजिबाय आङो दिदि नायबायनाया कपिराइट स्ट्राइक फैबासो नायलाबायनाया कपिराइट स्ट्राइक फैजाबासो दा बिदि नायलाबायनाया कपिराइट स्ट्राइक फैजाबासो दा मा नायनाया गान खननाया हा होनदों ब्लु हो आब' र' मैना आगै होगासिनो होबायानो दे अन निकिता अन थेंक इउ और बाहाय मा ओंख्रि जानो कि कंग्रेचुलेसन आब' थेंक इउ बर' कार्टुन आगै थेंक इउ ललित पाठक हाय वेलकम मेरी में स्वागत है आपको आप कैसे है खाना पीना हो गया क्या ललित पाठक एनार नों मा लिरदों सिनायाखैनो आं होनदों ललित जी बोला है राम राम राधे राधे नै लोंदो सालथे आं हरबाय नोंनो नै दै हरबायनो बड' कार्टुननो लाइक दान ललित थेंक इउ हार महादेब आलु बयलार नङा नामा बाबाना नासोनो आलु बयलार आंना मा बाबाना नासोनो नोंहालाय माबा जाया नामा ना जाया नामा मा जाहोनांगौ नों आब' सना आंनो हे माबा जाबानो जाबाय दे बिरियानिफोर 100 थाखासोनि खुनुरुखुम जानो थादो रावनोबो दा खोन्था दे ललित न्यू ज्वाइन करो रिटर्न कर दूंगा पक्का ललित की फ्रेंड हो जाए ललित फाटक के पास 5 आईडी है ललित मेरे पास भी आईडी है मैं शायद तुम्हारे से आईडी एक्सचेंज नहीं किया है शायद नहीं किया है तो प्लीज दे देना मैं भी बैक कर दूंगी वीडियो में मेन आईडी से वीडियो में लिख के देना फर्स्ट वीडियो पे कमेंट करके देना
निजोम उजुवल दोनदों अबे उजुवल दा दंबावो दालाय ललित खाम फाइबायदिसे ललित आपको फाइबायदिसे बुलायाहाय निजोम ने मैना सरगोआरि सापर्ट खालामदो रिटार्न मोनगोन नोंबो दों र' दायो खोनासंहैगोन आं खोनासंहैगोन हगाराखैलै आं हगाराखैमोन नामाथाय सर्ट सालथे जोरा हर आं लोंनिनो न्यू जॉइन रिटार्न कर दूंगा पक्का निजम बुलाया है ललित निजोम एनआर मिथिया बिदि बानखौ होनदों एक्सना फैया होनबा नों आंजों थाङो अमित हाय प्रिया होनदों मिनिदों मैना सरगयारि आयु कमेन्टआनो थांजोब्बाय नै आयु थैखाबाय ओंखाम जाबाय मा ओंख्रि आब' हेल' आब' ब्लु हो आयु दाना ब्लुखौनो खोमोरफिनबायसो नै फाग्लिसो होफिनबाय बारा खोनासंनि नोंनि गानखौ सिस्टारनो प्रिया सना मानो रागा जोंदों आंखौ लाय होनदों मा ओंख्रि जानाय नों ओंख्रिया माबासो रिंकि दैमारि भिन्दि बाथोनसो थाब थाब फराय औलै आरो बारख'बाय आं मिथिबाय थाया नैबे रिंकिनिफ्राय फरायनोसै आब' रिंकि खिफि गेसाव होनदों हनै दासो संबाय दं आं ओंखाम ओंख्रि होनदों रिंकि मा नानि बाहागि सना होनदों जायो थेवबो बेदर जानो गोसो जादों आं जा दे सोरांसाया मा होनदों नै ब्लु फाग्लि थोद बे डिसटार्ब सासो कमेन्ट फरायनायाव आंबो एसे बुथुमना लानो लादो दे बर' कार्टुन हि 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 होनदों दे आब' रिंकि संदो होनदों आंनि कमेन्टखौनो नुला थाबोबाय रिंकि आगै आं बारख'बाय फराय खालामनो हायिनि मैना सरगयारि टिम भिडिअ वाच खालामना हो होनदों एनार नोंखौ मा फोरोंनो थिनदोंमोन आं मैया सरगयारि स्पर्टिं भिडिअ वाच खालामना हो होनदों मैना सरगयारि स्पर्टिं मारै जावले जावले होनखो नोंलाय एनार उन्दुसोखासै आंखौ होनदों मा बिदों नों अन थेंकिउ सोर खिफिखो दालि गोरान मोनामदों थाब थाब फरायबाय बारख'जोब्बाय आङो प्रिया नों आंनो वाट्सआपआव हरखादोंमोन दायो कल फर फ्रि जाबा आंनाव होनदों कल हरनो थिनदों लेन्थन बाग्लारि आं सापर्ट खालामबाय बेक खालामगोन होनदों लेथन होनो नाङा लेन्थन होन लेन्थन गरमजों हाफ बयल जाजोब्बायलै आयौ फाग्लासो डार्लिं हाउ आर इउ मन्जुलि मामि होनदों आई एम फाइन आपको आप बोडो हो क्या मैडम हाँ मैं बोडो हूँ बोरो आप कौन सी जाति है बोलो तो आई लव यू 95 राजु फैबाय जोंहा आदा राजुआ 3 4 5 6 7 8 11 12 13 14 15 16 17 18 19 20 ओइ मन्जुलि बहा थांनो साला ला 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 ओइ आदा आंनाव 1K जानायनि थाखाय बिराद खुसि जादों आङो दिनैहाय मिथिबायना बिराद हेपि आङो आदा राजु नोंनि बे दाउखौबो बोखानानै जानो हासिगौ आङो ओइ एक्स थां नैबिलाय दाउ हरदों नै 7 आइडि जों हरदों आंनो नाथाय आं मानो आंनो 7 आइडि जों हराखै हो बिहाव निजों सिन्था 7ता हरग्राया मानो हराखै नों एक्स हराखै नामा आंलाय बावदोंसो ना मालाय फाग्लिलै खर'फ्रा थिग गैया आंना लेन्थआ बुंगोन आं बेखौ बेक खालामा होनदों लानथं बुगोन आं बेखौ बे खालामाबा
सोरखौ बुनो नागिरखो निउ काम 10 आइडिसो सोरांसाया सोरखौबा बुनो नागिरबाय जोंहा निउ काम 10 आइडिसो बुलाहाय मा फाइन जाखो आगै सना होननो सोरबा सोंहरदों आब'नि खिथा खिफि दालिग्रान आब' रिंकी खिफि गेसाव होनदों मे बर' हे मेडाम अभी बर' तो बर' से बात करो ना हेल' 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 होनदों हेल' टेस्टिं एनार बिदिसो होनदों प्रियाया सोरांसा स्टेटास वाइट होनदों मा 1 2 3 4 जाखो मुलि सानदों आदा आदा राजु मुलि साननानै लोंदों नै मारै दाउजों दाउ बेदरजों दाउला खासिजों लानानै फैखोब्रा नोंलाय आदा राजु प्रिया नुबाय नामा होनदों संगितास थेंक इउ लेटन बेग होफिनगोन आं भिडिअखौ नायदों राजु ओइ प्रिया जिउ सना फिथर आंनि होनदों बाजै खिथागोन आं आदा राजुखौ र' बाजैनो कंग्रेचुलेसन 1K नि थेंक इउ रिंकि 1K होनजाफिननायखाय गोसोआ जोबोद मोजां मोनदों आरोना गाबोनबा मा जायो ओमफ्राय सना मोना बयबो फुल वास खालामना होदो एसे सापर्ट होदो आंजोंहाय जाहाथे आं थाबैनो 4000 वाच टाइम खालामनो हायो आंबो नोंसिनो माबा खालामनानै होगोन आरोना फुल वास आंथ' फुल वास खालामखायो फुल वास नायनो हाथाराबाबो 3 मिनिट मान 4 मिनिट मान नायनानै होखायो आरोना आरो बे सर्ट भिडिअ हगारग्राफोरनियाथ' फुल जाखायो कमेन्ट लिरबाय बायनो आरोखि ना निकिताया मिनिदों नै कमेन्ट थांबाय थाब थाब फराय कमेन्टआ थालांबाय नंगौ नामा बर' कार्टुन कंग्रेचुलेसन अनजुलि आगै सनानो थेंक इउ आदा राजु आंनो मा जाहोनो 1K जानायनि थाखायनो आदा राजु आंसो 1K जादों खस्थ'यै जाहोनाया नोंसो जाहोनांगोन ना प्रिया कल हर आंनाव होनदों एनारा निउ काम होनदों आयु राजु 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 खि होनदों प्रिया एनार राजु हा प्रिया जिउ सना होनदों मा सोरगोआरि आं सापर्ट खालामबाय मैना सोरगोआरि सापर्ट खालामबायनो बे खालामदो जोलैसो दे आंनि सेम टाइटेल होनदों आयु मुलिया मासे गोखा फाग्लासो जागोन जौ गोरान बायदिखा फांखा होनायाव माथो गरम जाबावगौ नोंहालाय दुगैनानै फैथां बरफ लानानै उन्दुफैनो हाया नोङो मैनासोर बे थांखांबाय माखो खिन्था नों मन्जुलि आगैसोना नों सोरखौबा सना आंनि लोखि होननायखौ खोन्था हरगोन आं बाजैनो राजु जिउ नांले फागल नोमबाजैसो आं होनदों गुड नाइट दे सना आब' सना दे थेंक इउ गिदा दसेबाबो सापर्ट होफैनायनि थाखाय सोरांसा स्टेटास फुल भिडिअ वाच खालामना होबाय आं कमेन्ट चेक खालामदोनो प्रिया जायो सना बाजैबाबो मोनगोनसो ओइ इउटुबनि बेमार हाबजोब्बाय नोंसोरनाव जालांसोरजों होनदों नै रायहरदों जोंहा रिंकि दैमारि आगैया प्रिया आं नों लोगो सापर्ट खालामबाय फुल वाचिं खालामदों मानसिफोरा सापर्ट आइडिखौल' लिंहरो आंनिखौ मेन आइडिखौ मानो लिंहरा अनिल हिनजाव नङाथ' बियो अनिला सेंग्रासो बोरमा फान्था सेंग्रा नङा माथो राजु नोंखौ नों मादै बुं होनदों मा खबर होनदों जायो दे आंनाबो मैया 1K जानाया द्रप जायाखै नंगौ जायाबाथ' मोजांहाय बड' कार्टुन आगै मैना दाउखिजों खालामनायजों ओंखायनो गोखा जायो सालानि मैना सोरगोआरि फुल भिडिअ वाच खालामदों होनदों प्रिया मादै बुङाहाय आं बाजैसो होनगोन बाजै मैना नों कमेन्ट रना दोन हरनाया रना दोन जाबायलै प्रिया आं दाहाय हरफिनगोन होनदों लेन्थना माखो जोंहा सोरांसा स्टेटास कमेन्ट चेक खालामदो लेथन होनो नांगौ लेन्थनसो नांगौ एनारन थेंक इउ एनार थेंक इउ राजु मादै बुङाबा आयं बुं उन्दुदो बयबो साखनद्रा जादोंनो साखनद्रा ओंखारदोंनो उन्दुनो थिनदों हनै रिंकि दैमारि आगैया
बोरमा फान्था होनदों हनै फाग्ला मुलिया मासे गोखालै मा बोरमा फान्थासो जाखोनो अरबाय खिफिनाय खिफियै दोन आं माम जादों माम जादोंनो खिफिनो दाउ बयलार एवनायजों मालाय मासुरिनो निउखाम अनुपमा गया है निउखाम बोला है गय जानायखौ खर' मेंलुलायबाय ओरैनोखिनो खर' मेख्रेमदोंनो हनै ट्रास्ट फ्रिया जाया बिदि होनदों अन थेंक इउ अनुपमा मासुरिनो एनारन हाय खि होनदों रायलायथ'दो लुना होनि र' आं होनदों ओइ मा कमेन्ट बेलाय बहानि गोदान नाम फैयाखैलै कमेन्ट नायालै वाइटि स्टुडिय'आव नाय कमेन्ट गोदानखौ नुवाखैबा वाइटि स्टुडिय'आवसो नायनांगौ नङाबा बेसे चेक खालामना नायनो आरोना अबे ओंखायनो वाइटि स्टुडिय'आव नायनांगौ आरोना जो आंखौ मादैसो जायो होनदों एनार अन थेंक इउ आंना कमेन्टखौ नुवालै नों बे देदि होनदों आंना कमेन्टखौ नुवालै नों देदि सोरांसा बेक खालामबाय आंनिखौबो भिडिअखौ फल'गासिनो खालामदों आरोना मा गेलेनाय नों फाइन बुंजासे मा गेलेनाय नों फायेन बुंजासे मा सोर होननायलै मैना नोंनि साब मोनाखै आं मोनाखैनो मैना सापर हराखैनो नोङो मैना जोंहा निकिता ब्लगखौ हरबानो जाबाय थाबैनो प्रिया मादै जायाल' बाजैसो जायोनो ओइ आदा राजु मानि ब्रा ब्रालै नोङो मानसिया दे बाय बाय बर' आगैनो थांलायलायनोसैसो हनै मामायाथ' रिंखि आगैया खि गेसावसो नांबायलाय माथो नै ओंखाम जादोंनो मामाया जोंहा अर बाहाया ओंखाम जादोंनो प्रिया दैमारि अनदो आंखौ खर' मालाय दोनखारनायखौ मानो नायोबाल नोंलाय गय जाना होनदों खर' मेगनदोंनो थोस खिफिबाय नै लाइक थिब्रेना फैबाय मन्जुलि आगै सना मुलिखौ लोङाखैमोन नों र' दसे थाथ' र' होनदों एनार आदा मा खबर मा खालामदों आदा होनदों राजु मादै आं नोंनि मादैनो पि एम बसुमतारी फैबाय जोंहा वेलकाम पि एम बसुमतारी आंनि एल बेवहाय लाइक होआखैबा लाइक होदो कंग्रेसुलेसन अवाके थेंक इउ कंग्रेसुलेसन जासिहरनायनि थाखाय गोसो गोरबो बिखा बिख्लोनिफ्राय आगै सना नोंसोरखौबो बयखौबो सापर्ट होगोन आं आरो होबाय थाखायो निकिता मोजां चेक खालाम फ्रेन्ड होनदों मन्जुलि दाखा जुमखिदा ना मा होनदों मयना जाने था लाइक दान थेंक इउ पिपुल बर' आगै थेंक इउ अर बाहाय आं सापर्ट खालामबाय बेक खालाम 1K लानासो सिमां रायजोआव जिएफजों बेरायनो थांगोन आंनो थांदो बर' कार्टुन ओरैनो दङ फंबाय होनदों प्रिया मादै जायालैनो आदा राजुआ मानि ब्रा ब्राथाय र' बाजैनो खिथाहरगोन आं गाबोन नोंनि लाइफआव थांनानै लेथन र' आं दिनै सोरनि खर'आव होनदों आंखौ बर' बुं फोरों आब' नों बर' नङा जायो बर'सोखा नोङो पि एम बसुमतारी सापर्ट कमेन्ट खालामदों मैना मा खबर होनदों नों उन्दुदोब्रा 10ता 12 जाबाय मानो इयारफन नामावो नोंलाय आंनिखौबो नायदो होनदों नायगोन आगै पि एम बसुमतारी बेनिखौ नायगोन आङो माबाखौ खालामनानै थानोसै र' नायनायानो जायाखै आङो नै बिनि भिडिअ'खौ आं नुवाखै रावनिबो गारि सालि
गारि साबि नोंनो ना लादोंमोन लंपेन्टआव आसरित मा आंखौ रावबो सना बुंथारा दुखु मोनो आं ओरैनोबा जेबो गैजाथारा नोंसोर बुंनायब्ला आइ एम हेपि जाथारो नंगौ सोरांसा स्टेटास आगैसना माइनासुरबारि PM आं लोगो जाबायनो लेन्थ' ना मा होनदों PM बसुमतारी सापर्ट खालामदों फुल भिडिअ नायना राजु आगै मा ओंख्रि जानाय होनदों राजु मा ब्रा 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 जाखो मोनजिलायागैनो मानो बाजै होननो नागिरबाय थादों मादै होन मादै बेफोर मोजां मा आंनि कमेन्टखौ नुवाखै नामा नुबाय बिफुलागै नुबाय खालामनायालाय आब' मनजुलि नों आंखौ सापर्ट होआलै माथो आयु मानो बिदि होनो बेलाय गथ' मिलौखौआलाय गावनि भिडिअखौ नै नायदों आङो मानो बिदि होनो नायाखैबा माथो नैबे दिनै हगारनायखौल'सो नायनाय जायाखै आरोना सापर्ट होयोल' गोजानाव लांफायो मबाइलखौलाय दाना जायासैना खालामफिननानै जाया नामा बियोलाय फैखानाया नै दासो जाबायगोन जादोंना जायाखै नेट प्रब्लेम जादोंना सोर सापर्ट खालामदों आं हरजोबगोन दाहाय होनदों आंनिखौलाय सापर्ट खालामो नोंनिखौबो नायदोंना आङो दहयना मैया हगारनायखौ लेटन बाग्लारि आदा नोंनिखौ 12 जनल'सो खारहोजोब्बाय साबसक्राइब खालामदो होनदों हनै आंनिखौबो साबसक्राइब खालामदो होनदों हेलो मैडम आपको नेट प्रॉब्लम है क्या हाँ मेरा नेट नहीं है रिचार्ज नहीं है मैं मेरे हस्बैंड से हॉटस्पॉट लिया है ये दूर में चला गया था इसीलिए नेट का प्रॉब्लम आ गया थोड़ा सॉरी है सॉरी गाइस बाय बाय गुड नाइट बाय बाय ब्रखातुन PM बसुमतारी सापर्ट खालामदोनो रिंकि आगै जालालै जाबाबो होनदों आंनो बावदोंसो आमार भुल हयसे आंनो ललिपपा बोरैथो होनदों आंलै मनजुलि आगै होनदों सोरां बर' बेग हरबाय दे भिडिअ गैया होनदों मानो एसे गोथाव जायो नों राजु आदा होनदों बेखौ नायखांबाय PM बसुमतारी सापर्ट होनदों आसे हे किया मैडम आसे है ऐसे है क्या मैडम हाँ हाँ ऐसे ही है सब कटा वो माकटाइगव का सामने है ना आई लव यू 95 माकटाइगव का सामने का गाँव वाली फास्ट वाली गाँव का है ना कौन सी जाति है आप बोलो कि आं सापर्ट खालामबाय खालामनि नोंखौ आंनिखौबो बेग हर आरो फुल वाचिं खालाम होनदों आरोना दे प्रिया मोनसे गान खनदो नै थांबायसो प्रिया इनारागै मोनसे गान खनहरलाय दे आंनो 1K जानायनि नोंसोरथ' सिंगार आंथ' गोदानसो दे 1K जानायनि मोनसे गान खननानै होदो प्रियाजों एनारजों दे सोर सापर्ट खालामनो गोसो खालामदो आंबो खालामगोन नै बिपुलखौबो सोर सापर्ट गैया बिपुलजों मा नहीं मैं बुरा सारा से हूँ मैडम मैं बोरो है तो फिर आप गंबर सिंह को जानते हैं गंबर सिंह भी तो बुरा सा का ही है शायद गंबर सिंह उमेद इन्टारटेनमेन्ट फैबायनो जोंहा अर बाहाय मा खालामदोंनो खिगोरान नोंखौ मा खालामदों होनदों दरा फांदोब्रा
Irban gudum monakhai आं दिनै सब खोथा बाते मोर खोथा Dian de lollipop माला जाहोगोन बुंदोल' नों अबेनिमोनलाय सोरांसा खोन्थाहरदोल' दे PM बसुमतारी भिडिअखौ नायाखै नों सापर्टल'सो खालामदों नों बिदिब्ला आनसापर्ट जालाङो होनदों मानो बिब्दि जाखोहाय साब्रैल'सै गब्बर सिंह मेरा पापा का भाई का बेटा हो मैडम ओ तो फिर आप भी बोरो है आपको बोरो बोलना आता है क्या आता है कि नहीं बोलो आबै 1K जानायनि गुमैखौ मेथाइ खननो होदो ओइ मेंख' आंनि रायलायनायखौ गान खननोनो मोनसे 1K जानायनि मा गान खननो दे खनसाय सना दे खनसाय लोखि गान खननोनो मोनसे मा खननो रोङा खन दे बागुरुम्बा होन नोंलाय खालामदों PM बसुमतारी आं चेक खालामबाय नोंखौ होनदों महिना सरग'आरि साबसक्राइब खालामना होबाय आं आमता दालां नहीं क्यों कहाँ रहे मतलब किधर रह गया था रहने के लिए किधर गया था बचपन से गाँव में नहीं है क्या है दे धेमाजिनि गोजान जायो होनना दा गिखा आजिखालि अनलाइनबो अर्डार हरजाखाथारो आयु र' गाबोन सोरांग्रोथोंसै गाबोनथ' लाइभ फैखागोन सानफ्रामबो फैखायो वाट्सएपाव हरजागोन बियो फेसबुकाव हरजागोन बियो नोंनो र' जायो दा I love you 95 आंखौ सापर्ट खालामदो प्लिज होनदों 95 I love you 95 आपको मैना सरगुवारी ने सपोर्ट करने के लिए बुलाया है दसेबाबो खननो होदो आबौखौ हाय नोंबौआ रोङा आं खनगोन दाहाय र' PM बसुमतारी नों आंखौ सापर्टल'सो खालामदों भिडिअखौनो नायाखै नों होनदों अके PM दों नै बेखौनो होनबावदों on PM सबको जो जानता है भूलने का तोरा दो है मैडम PM गाबज्रिदों नै बिखुंगुर फैबाय लाइक दान केसा थेंक इउ PM लेथन गाबज्रिदों ओइ आबौ मा खालामदों 1K जानायनि मेथाइ खनदोरा आबौ होनदों नोंबौआ इयारफन सोबाय खोमायाव जेबो खोनाला बियो PM आगै हनै एन्सार हरद' एनार थेंक इउ एनार अन PM बसुमतारी हनै फैलायबाय लां होनदों थैंक यू गोथांनि लामा आगै वेलकम आई एम वेरी हैप्पी आज क्योंकि मेरा आज 1K हो गया है बेकुंगुर आपकी लाइफ में थोड़ा मिला था और उसकी लाइफ क्या बोलता है ये आरबी इंटरटेनमेंट की लाइफ में थोड़ा मिला है अनुपमा की लाइफ में थोड़ा मिला है और रिंकी डेमर की लाइफ में थोड़ा मिला है आज 1K हो गया है कंग्रेचुलेशन थैंक यू मेरे दिल से जासुलाया नायखोमादोंसो माथो हाय जासुला खिफिसुला आंनि गुलु मुलु फंबाय एनार प्रडाक्सन आंखौबो सापर्ट खालाम बिखुंगुर सैख्लाबनाय सालथे गुड मर्निं दों PM बसुमतारी नों 1 मिनिटल'सो नायदों नों होनदों जासुला लोब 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 मयना अके
बिखुंगुर बर' आं सापर्ट खालामबाय बेक खालाम आंना ओरैनोबा लानथं खालामना बुनाय हुदा दंखायो सयथिबो होनदों आयदै बोरै मिथिखो नोङो 1 मिनिटल' नायदों होननानै बाबा लेन्थन जसुला सापर्ट खालामबा वाटसिं खालाम साबसक्राइब खालामदों पिएमआ गैलागोनहाय खारबायगोन पिएम लोगो खालामदे थाबखौ अवानके जादो होनदों आं लाइक होनोसै फैदों अखा खुरुमसोदों आब' सना दोनथ'बाय दे आयै गोसो गैयामोन हगारनो होननायसो जाबाय थेंक इउ जासुला लाइक होनो फैनायनि थाखाय दे अमित जोख्लाबनाय सालथे होनदों बे डाइनसरथार बायदि मोनबायलां बोरै मिथियो बे सोर गुड नाइट आब' सना गुड नाइट जासुला खिफिसुला मा ओंख्रि जाथा मोनाव माब' ओंख्रिया जोंनिया खुमब्रा बाथोनसोहाय गोबोर सिंह बाहाय मेरा साथ है मैडम आपके साथ है गब्बर सिंह भाई है ना शादी होगा आज हाफ बॉयल नहीं हुआ है क्या तुम लोग गरम नहीं हुआ है क्या आज तो पूरा गरम है आं नोंखौ आंनि जासुला फिन उमेद चालदे मा खबरलै होनदों गोथांनि लामा इउटुबनि 1K थेंक इउ गोथांनि लामा सना आगै आंखौ जाय कमेन्ट हरगोन आं बिसोरखौ फुल सापर्ट खालामबाय थागोन होनदों मैना आगै नोंबो नायनो हाग्रोयो आरोना पूरा गरम है मैडम हाँ पूरा गरम है कल भी पूरा गरम था लेकिन कल बारिश हुआ था 11 बजे तक मेरे जब एलबी चल रहा था तो बारिश हुआ था कल बारिश भी ज़्यादा नहीं है ये ज़्यादा नहीं था ये 1 बाल्टिं था आंखौनो आंनि जासुला फिल्म होननायाव एक्टिं खालामनो लाबोथारगोन सयथिबो आनै नांनाय नंगौ फियार जासुलाखौ आंखौ दे थांगोन आगै एक्ट्रिसाव समायला बिब'आव समायला बिमायाव समायो बे खुंगुर आफ्टारनुन सार सालथे होनदों मैना बाजैमा खालामदों गोदान लामा 5 नाम्बार आंनाव मोननै मिउजिक भिडिअ दं बेखौ नायनो मा गोदाव सोराव मेगन सोबानानै सियायलाबाय थानायखौलाय आं लोगो खालामखो मबाइल दोननो शुट खालामनाय आंखौ मोननै मिउजिक भिडिअ दं बेखायनो नायनो बुं आब' लोगोफोरखौ मबाइल दानो शाट खालामनाय जोंहा मैना सरग'आरिनियाव मोननै माबा दंनो नायनो थोनहरदों आरोना भिडिअ बेखौहाय नायनो थिनहरदों आरोना बयबो नायलायबानो जाबाय बयबो अलस्रां भिडिअ हेल' मेडाम लाइक डान थेंक इउ क्रमाव नाय आंनाव मोननै मिउजिक भिडिअ दं बेखौ नायनो बुं आब' लोगोफोरखौ मबाइल दानो
साट खालामनाय समावनो होनदोंमोन खोमा दाबि बि आं जि दै सिखांबायहाय सोरबा दै होफैनायमोनबा सोर बेसेबां नायो बिदिन्था नार्जारि फैबाय जोंहा हाय आब' हाय वेलकाम वेलकाम मा खालामदों मै नांदों सोर बेसेबां नायो पि एम बसुमतारी नों 1 मिनिटल'सो नायदों नों होनदों अर बाहाय लाइभ होदों बिरखुंगुर सालथे होदों बिरखुंगुर आया अरबाया लाइभ जाहैबाय वेलस्रां आ गया है मेरी एलबी में थैंक यू ग्रेट जब गिव आं सम बिरखुंगुर अर बाहाय फाय हराव आरो एलबी सो होनबा उमित सालथे होनदों गोथांनि लामाया मा देखायखोलै गोथां फैसा ना जाखो गोथांनि लामा प्लिज सापर्ट खालामदों औ थुदो दसे थांना फैनि सालथे मैयाबो जै बेदर गैया नामा होनदों थांना फैनो सालथे मेदाम अगे मा खालामदों आब' आङो कमेन्ट फरायगासिनो आगै उन्दुनानै आंनि बर' बुंनाय मोजां जायाखै आब' औ जादों आगै जादों लासैसो रोंगोन न' आरो सोर 100% हरखोलै लोंथारदों अरेन्ज जुइस बावसो नोंगौ फानदों नोङो थाइबाबा होलांहाय गिलाससे थाइबाबा अखा हादों जोंनिथिंजाय आबै पि एम बसुमतारी आयु बेलाय बोरै जालायखो डिसकार्ड अखा हादों जोंनिथिं अखा हायाखै नामा हायाखैथ' आरो थोनहरदे ओरैबो थोनहरदे माथो ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया माबा बाथोनसो भिन्दि बाथोन अमामोन आयु मासे गोथाव बर' गोमबोर सिंआ फोरोंगासिनो आब' सोलोंनो नाजा दे बर' मानसिना नोङो बर' सोलोंबा मोजां आरोे आं दै लोङैनि रावबो दैखौनो होफैथारा गावस्रा आंनो बिबाबो थोस 95 लोगो खालाम दे होनदों आई लव यू 95 को बिरखुंगुर ने बुलाया है फ्रेंड हो जाओ प्लीज ज्वाइन कर लो गंबर सिंह मेरा पोता है पोता आबौ होता है आबौ आबै दैबो गैया मबेखौ लोंनांगौ जाखो आंलाय आंहा जिएफथ' गैया गैखाया नालाय बे स्ट्रिमावनो फैबासो सान्थिब्लाबो सान्थि जाखो सयथिबो गरमा माखै दं आंथ' फात्ता मोनस्लाबला दाना नोंगौ होनदों हाँ मैंने जानता है हाँ मैंने जानता है मैडम इतना गर्मी है रे आज बाप रे हाफ बॉयल हो गया रे मैं साला गर्मी भी इतना पढ़ाई करके आया है आई लव यू डार्लिं सना गुड नाइट थांसै अके गोथांनि लामा आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय गुड नाइट दे आनै नोंनो सिमां रायजोआव थांसै फै सानैबो अके दा थांगोन आं 12थासोआव
आं उन्दुनोसै आब' आरो लोगोफोर गुड नाइट आब' भिडिअफोरखौ नायथार अके मैना सरग'यारि बाय बाय गाबोन फैदोलाय आं सानफ्रामबो 9थायाव फैयो दै मयना 9था साराय 9था मानो जायो आरोना एखमबा बिदि आलासि दुमसि फैयोबा बिदिनो जायो लाइट फैयाबा बोरैबा लदा मोनग्रासो जाबाय आं हेल' मन्जुलि मामि होनो लेन्थनसो खाथार बियो बेसो मामि होनो आंखौ गाबोन फुङाव भिडिअ होनो नाजानोसैलै मोनसे र' दा सेरखाबाय मबाइलखौ लक दामबारि आबै बेखौ उन्दैयावनो फरायनो दोनहरनाय बिसोरखौ राव खनसेबो बिसोर बोसोराव खनसे फैयो बियो आबै दिल्लीयाव फरायहैदों नामा दिल्लीयावहाय बे मानसिफ्रा फरायहैयोना बेबायदि फरायहैदों नामा आं दै लायनोहाय ओंखाम संग्रायाव इमान दै गांबाय आङो आथिं सुहैनांसिगोन गुसुनो आबै होनदों उफ दै गांबायहाय आयौ नै जगआव दै दंखायोहाय बेखौनो लोंनोसै मामि आं गाबनो आं साराय 8 एमाव लाइभ होगोन फै दे गाबोन जागोन दे फोरोंबाबो जाया उल्थासो बुङोनो जागोन दे आसथेयैनो रीमा बोडो ब्लॉग्स आ गया है हमारे पास कंग्रेचुलेसन 1K जानायनि थेंक इउ सिस्टार गाबोन मा जायोहाय खमायफिननो मायो आंनाबो जि जायो माथो 14 जन 15 जन 20 जनानो जायो माथो एखमबालाय 74ल'सोमोन दिनैहाय आंना 74निफ्राय 79आव फैबाय आरो आनजाफिननानै 74आव थाहैफिनबाय ओमफ्राय जेला आङो बेलासियाव 6था 7थायाव नायो होमबा 1K जानानै दङ 1K पइन्ट माबा 1002 सानै आरो 1002 जानानै दङ ओमफ्राय इमान गोसोआव दुखु मोजां मोनबायना दुखुलायनो मोजां मोनबायना सान्थि मोनलायलायखादों आरोना ओमफ्राय दा गाबोन मा जायो बुंनो हाला आरो नोंसा एक्टरनिजोंबो सापर्ट होदो आंबो सापर्ट होनो ओइ मामि दांनो मोनो मालाय मैयानिफ्राय लक मा थेना लाजोबदों मा रोंदोंथाय मैयानिफ्राय र' जोख्रेबगोन आं बिनि मबाइलखौ दांनो मोनाबा लक सोलायना लाजोबलायथारदों दा मोनायाव सेदला सेदलि माबा ब्लक खालामना दोनजोबगोन आं गासिखौबो लकखौ मिन्थियाबा आङो मामि लाइक दान होबाय आं थेंक इउ आबै आं थानो मोनासै दे आं एसे बेस्थ' दे अके दे जागोन खयथायाव उन्दुयो नों आब' 11 o'clock गियाखै नों होनबा माखौ माखौ गियाखै कुमार के हाय कुमार के मा खबरलै खबरा मोजांलै खबरा मोजां आइ एम भेरि हेपि क्योंकि आज मेरा 1K सक्सेस हुआ है रे भाई बस लेकिन गर्मी से हाफ गया है मैं बस माने बे आइडिजों सापर्ट होबाय मामि बे आइदिजों सापर्ट होबाय दे आंनावबो दङ ओमफ्राय खिन्थु दा सोलायबा नोंनो हरखानाय ना मानायथाय आङो ना हराखैमोनथाय नायनानै हरगोन लेहन बाग्लारिनि दा नोङो गोनां दे गाबोन मानि दाहाय सोलाबबा दाहरगोन क्या गरो इतना गरम हा क्या गरम है आई अल्सो हैप्पी बाट आज बहुत गर्मी
हाँ हाफ बॉयल हो गया है गर्मी की वजह से। अरे साला फैन खाती हूँ फिर भी गर्म लगता है। फैन का हवा ही गर्म निकला है। मामी मेरा फेसबुक पेज है मंजलि ब्रह्म, प्लीज फॉलो मी प्लीज, मैं भी बैक फॉलो करूँगा। ओके बाबाया गारबा मा खालामगोन नों मामा? दाथ' बिदिनि खोथा जाथ'वाखै आइ। बायसान्स ना बेमाराथ' जागासिनो। आयौ मा जाला जोबखो बिलाय? बुहुदनि थांबाल थांलाय मिनालाय? मा जायो नायनायसै लाइभआवहाय। नोंगौथ' मामा होनदों। दा बेमारानो जि बिदिनो सोलिगासिनो हाबा जाखानायजों सिख्लाजों सेंग्राजों बुरिफोरजों बिदि जाय मोजांसो मोजां सान्द्रिजों सालिनाय बायदिसो जागासिनो दंलै माथो। बे माबा जायाखै गुड नाइटआ बे भेन्टिलेसना खेवैबाव थां। जाखायाखै भेन्टिलेसना खेव हनै आरो फोरनि खेव नोङो गेजेरनि रुमा बिदिजोंलाय बहानि थाम्फैखौ लाखिनो हानो नोंलाय गुड नाइट सावमालाय। कुमार जी आपका कितनी आईडी है बोलो बोला है। अ नोंगौथ' मामा होनदों। सोरबा आंखौ सापर्ट खालामदो दे आंबो खालामगोन। उज्जवल ने बोला है कुमार न्यू फ्रेंड कीप नमस्कार बोला है, सपोर्ट बोला प्लीज बोला है। कुमार जी आप कितना आईडी है बोला है। टू है जी टू है जी टू है। प्लीज मेरा फेसबुक पेज है मंजलि ब्रह्म, प्लीज फॉलो मी। अलराइट नोंगौथ' मामा बाबाया गारि बेयाव गारबा खोन्था हर बहा खारनो मामा मा खालामनो आरोना जाय जुदि मा होनो जाय जुदि रायजो जानो गोसो गैया माने मानसिखौ गारनानै खारो बे मानसिखौलाय ब्राब्रा लाखिनानै मा संसार मोजां जाबावगोनलै। थांनो हो जायजों खुसि बेखौ ना हमथानानै लाब गैया नङा होमबा। दो आईडी है बोला है कुमार जी मेरा न्यू वीडियो कर दो, सब्सक्राइब दो, लाइक करो बोला है। 5 सपोर्ट कर दूंगा बोला है। स्टार्ट करने के लिए बोला है। अखाफोर मुलुग लाइभआव फैलायबा सिस्टार थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। थेंक इउ अखाफोर लाइक होदो दे जोंहा। कुमार जी बोलाया है उज्जवल ने ओइ मामा आरो बाबा गाज्रि मोनाबा आं मोनसे खोथा बुंनो दे। बे खोनाया खोमायाव माबा होथेनानै दं इयारफन होथेनानै बुं। मैडम खाना खाए क्या? हाँ हो गया खाना खा के लाइव आती हूँ मैं 9 बजे से है 9 से बूम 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 कहीं बने से तेरी आंखों में आजा। आयु जि सासोबखायोहाय दालाब दालाबनो फाग्लासो। थेंक्स
बावलाय माथो 1K राइटल' देखायो ओमफ्राय वाइटि स्टुडिअ'आवलाय माथो 1.2 देखायो फाग्लासो बे मबाइला निउ काम 10 आइडिसो जेएमआर प्रडाक्सन फैबाय प्रडाक्सन बा मालाय फैबाय नै सोर सोरहा सापर्ट नांगौ चेनेल खोन्थाहर आं सापर्ट खालामगोन नै अखाफोर जोंहा सापर्ट खालामगोन अखाफोर मुलुगनो सोर सोर सापर्ट नांगौनो मेसेज हरनोनो अ नों बिदाव बडि देखायफैबाय नै लागाव बङाइगाव मानो जोंनि बर' हारियाव फाथैलाय बिसिलाय खालामनो आं गोबां दुखु मोनो फैयो बे नियमखौ गारनो नांगौलै बेबायदिनो बारासो जायो मानसिफोरा औ सोरबाबा हिनजावनि थाखाय गारलायनाय जायो हिनजावा जुदि सैथो गोसोजों मोजां मोनोबा हौवाया फाल्थु जायो हौवाया जुदि हिनजावखौ सैथो गोसोजों मोजां मोनोबा हिनजावा फाल्थु जायो नंगौना नङा मैं भी खाना खाया मैडम क्या सब्जी खा के आया है जी बताओ लाइक थैंक यू मेरा 50 की मेरा 30 है 50 की आशा किया बेखायनो सानैखौबो गोथाङैनो सजबना नंगौ बुनानैथ' सलुसन जाया खिन्थु बुनांगौबो लाजिबो फोनांनांगौ आरोना उज्जवल दादा मेरा पास टोटल 14 आईडी और हमने 12 बैग लिया था 2 आईडी दे दिया होनदों 50नि आसा खालामबाय साबस्क्राइब 50 कुमार को सभी सपोर्ट कीजिए प्लीज मैथा नाथुर है ओ अच्छा है निजम जी मेरा न्यू वीडियो को 10 लाइक कर दीजिए आपने मुझे 10 और डोनेट किया आपको देना कि मेरा पास आईडी नहीं है चलो निजम जी मेरा न्यू वीडियो पर थांजोबबायसोलायहाय गुड नाइट 38 जाबाय 50 बानायगोननो निजम जी मेरा न्यू वीडियो पर बेनोथ' बे नियमखौनो मोजां मोनाखै आं खदबानाव सिगनेचार आइडि लानो नांगौ होनबासो हाया गारनो हौवाफ्राबो हिनजावफ्राबो सोरबा इमान फिसाइफ्राबो इमान माबा खालामोना जों नुनायाव आरोना जों हाबा जों संसार जाबाय जों मिथिबाय इमान टर्चार खालामो माने मजबुर खालामो आरोना जाहाथे बे माने गोसोफ्रा सोलायो आरोना इमान टर्चार खालामजायोबा मानसिफ्रा बेबायदि जायो आरोना इमान नङैखौबो सन्देह बेबायदि खालामोना आरो सरि दे प्लिज आं बुंनायखौ गाज्रि मोनना बारा बुंद्रायदां आंना नङा बारा बुङाखै थिगखौनो बुंदों आंबो मिथिखायो अभी 10 लाइक कर देता हूँ उज्जवल बोला है ओमफ्राय सोरबा हिनजावफ्राबो इमान टर्चार खालामो हौवाफोरखौ
जानाय लोंनाय मोजाङै संनानै होआ खामानिनिफ्राय थांनानै फैबाबो मोजाङै रायलाया मोजाङै ओंखाम खुरनानै होआ ओमफ्राय बिदि जायो आरोना ओमफ्राय बे जाय मानसिया जेनेबा गावनि फिसायखौ बा बिसिखौ जाय मानसिया मोजां मोनो बे मानसिया फुरा सन्देह खालामबाय थागोन बादा होगोन जानायनि लोंनायनि थांनायनि फैनायनि खिनायनि हासुनायनि फन हरनायनि मिथिबायना होमबा सानना लादो नों बे मानसिया नोंखौ ट्रु लाभ मोजां मोनो ओमफ्राय जाय मानसिया नोंखौ सरलै हगारगोन जेनेब्ला जेरावखि थाङा थांथों जेबो बुङा हर थौजासे थानानै फैबाबो जेबो होना बे सानदो नों गावहा आलदाखा माने बे मानसिया न'आव थायाबा हामगौसो सानो आरोना बे गावहा आलदाखा नालाय बेबायदि आरोना हौवा हिन्जाव हाबा जानानै गथ'फ्रासो आलाय सिलाय जायो औ नोंखागौना बाथैलाय बिसिलाय खालामबा ओइ निजोम सन्थस बसुमतारी ओइ निजोम मा बिहावसो दंफैयो होनदों नामा होनदों मा ओंख्रि जानायमोन आब' ओंख्रिया जाहैबाय जोंनिया मा ओंख्रिमोनलाय र' ओंख्रिखौ औ भिन्दि बाथोनसो आगै सन्दास बसुमतारी सापर्ट खालामदो होनदों हनै सापर्ट खालामनो लिंहरदों सन्दास बसुमतारी सापर्ट खालामदो नै हंख्रबाय नंबावा फाग्लासो सिस्टारा चिरांनि मन्जुलि नामा नङा आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिसो सिस्टारा चिरांनि नामा होनदों चिरांनि नङाहाय क'क्राझारनिसो आं थाम्फै अरख'जोब्बायहाय आंखौहाय इमान गेस्राबाय थाम्फैफोराबो ओइ बेंख' मुसारि सोंसै आं मुसारि सिङाव सोनोसै नांगौबा मुसारि सिङाव सोनोसै माला जाखो फांखाखौ होनबालाय बेखौलाय गुड नाइटआ थागोन गाव थाया सुरु सुरु जाबाय बिनिखायनो आं नोंसोरनि गायखेर दाबलिस क'क्राझारनिसो जानांगौमोन हिन्जाव लायगोन आं मामा दे थाम्फै अरैनो माबा जाबाय थै माबा मुसारिबो सोंनो हायालै बेयो बायो आंहा मुसारि सोङाबा लांफै मैडम मैं कल जंकस देखने जाऊंगा ओके जाओ घूमे फिरो एंजॉय करो मजे करो खाओ पियो मजा करो अनजालिखौ सेनानै नों मैडम होनदों अनजालिखौ सेनानै नों दाना मानो थाम्फै अरजादों अरबा हामगौ थाम्फैया बेनावल' दिनै
मा ओंख्रि जाखो आब' आंनिखौबो नायदे अननानै नायखादोंना आगै नोंनिखौ दहायसो गोदान लोगोखाना ओंख्रिया माबा भिन्दि बाथोनसो आं सिगां मोजां मोननायाबो चिरांनि मन्जुलिमोन बेखायनो मन्जुलि चिरां खालामना नायबाय नोंनि चेनेलखौसो नुसनदों नोंगौ नंगौ नामा थेंक्स होनदों अनजालिखौ सिनायै नों होनदों आं अनजालिखौ सिनायो नों सोर अनजालि अबिनि अनजालि अबिनि अनजालि मा गानस्लायहैनो हाला आरो बेबायदि होनबाय थाबाय गानस्लाय थां होनबालाय मानजाबाय था नंगौ आं सिगां साख्रि मोनै समाव आंखौ ब्रेकआप खालामदोंमोन मन्जुलिया नंगौ आं सिगां साख्रि नों पिंकि ब्रह्म सापर्ट खालामदो नो पिंकि ब्रह्म नायगासिनो नै होनलाय नोंनि मबाइलाव अननानै गाव मबाइलाव मा जायो गाव मबाइलाव लाजिथाराबो बे देब्रा हर अन हे मेडाम थेंक इउ अखाफोरा सोर जाखोब्रा अखाफोरा सोरबा चिरांनि मन्जुलिनि गोसथोनाय मोननो आगोल अखाफोरा नों बिदि खालामदों दा मबाइलखौ गाबोन गुरुबगोन दैयाव सोमगोन आं जगाव मिन्थिबाय आंखौ लक मारिलायनाया मा दं नोंजों मा दं नोंजों बेयाव लोगो इउटुबाव मा दं नोंजोङो बेयाव लोगो इउटुबाव मा होनदों मा दं नोंजोंनो बेयाव लोगो इउटुबाव बेखौ बुंनाय जादों आरो मा मा मासिबां गरम मोनखो दुगैहैदो
आंनिखौबो अननानै सन्तोष आंनिखौबो अननानै सापर्ट खालामना होदो गासैबो आंनि आंगो आदा आब' बिनानाव फंबायमोन बाजै गासैबो सापर्ट खालामना होदो बयबो सन्तोष बसुमतारी आगैखौ सापर्ट खालामनो गोसोजाखो माथो नोंजोंनो दङ होनदों आं मोजां मोननाया नोंनिया अनजालि इउटुब चेनेला औ अखाफोर मुलुग आं इण्डियान आर्मि कर्नाटक स्टेटआव थायो अबेनिमोनलाय अखाफोर मुलुगा खोन्थाहरलाय नोंनि इउटुब चेनेलाव दं होनदों आं भिडिअ'आव आंनि भिडिअ'आव आं उदालगुरिनि नोंनि इउटुब चेनेलाव दं कमेन्टखौनो हरला माथो साबसक्राइब खालामना दङ आंहा
हलै मानो गाबखो र' सिखाथ' बाबु गाबदोंमोन बे ओंखायनो खोमसि जाबायलै लाइट थाइट होआबो खोमसि जाबाय गथ'आ बिदिफ्राय भुमिका फिसाय मा बिदि भुमिका फिसाय मा जाखो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय गोमबोरसिं बिदिबा ना सैथासो होनदों आबो मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबासो भिन्दि बाथोन मा ओंख्रि जाखो भिन्दि बाथोन बियोथ' आबैया माखौ गियो टमेट'सो खोमसि फिसाय थोस जा गोलोमबायलै जा गरम हेल' आब' मा खबरा बिदिनो आगै थुदो आबा थुदो ओंखाम जाबाय नामा आब' औ जाबाय इन्टारटेनमेन्ट सापर्ट खालामदो होनदों सबिता फिसायनो हा होनबाय ब्लु होबाजे अके भुमिका फिसायनो आंनि लाइफआव नों फैया मानो आंनि लाइफआव नों फैयानो माथो आं नुसनाखै पुर्निमाबो नुसनाखै आङो उन्दुलांबाय आसोला आबैजोंना औ उन्दुलांबाय हर थ'गासिनो बाबा नितु खोमसि फिसाय पुर्निमा बिमानो गरदलायनाय उन्दुबाय औ ए होनदों बिदि भुमिका मोसादों नों नितु खालामदो आंबो नोंनिखौ बाबा उफ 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 पुर्निमा आंजों लोगो जाफैदो होनदों नितु आंबो नोंनिखौ खालामबाय होनदों कमेन्ट हरना दोन खोमसि फिसायनो आयु थाम्फैया सेर बांब्रांगासिनो दं ओमफ्राय खोमसि फिसाय बिदि दे जागोन होनदों
बिदिबाय भुमिका फिसाय हाबा लादो होनदों। बिदि सबिता फिसाय हाब सोर सासेनि फिसाय जाखो अ मेरा दिदि ब्लुदिर' अके लाइटआव एम्फौ फैदों। माथो नायगासिनोसो दं बगल बाबा थाम्फैया होद साला गावखौनो अरदोंनै थाम्फैया मुसारि सोंनाया अनजलि नोंनि भिडिअ नायना गिगासिनो आं माखौहाय अबे भिडिअखौ सिरि फेमिलि आगै डेलिभारिनिया अन थेंकिउ खस्थ' जाखादोंबो डेलिभारि जाबायबो सिजारिं आरो मास मोनथाम फरेनो अन्थाइ अपारेसन जाबावनायालाय अन्थाइ अपारेसन खननै अपारेसन जाबाय आं सिसोनसै नामा दैसा आइया बेसे गेदेर जाखो दा आजाया 3 मास जाबाय 3 मासावनो खननै अपारेसन आङो अन्थाइनि मोनसे राजानि मोनसे मा जानायमोन आब' अन्थाइ जानायालाय आङो अन्थाइ जानायखौ दिहुनदों आयौ आं गरमानो हालालै एखे जा गरम मोनबाय आं मायदि मा एफामोन मा आफामोन सोर कमेन्ट हरखो मानो मा एफा निथुमनि हरदों आयु नोंल' होनलायनायखौ सिरि मोनदों होनलायनायखौ स्रि मोनलायदों होनलायनायखौ मोनदों होननाया इनफेकसन जादों औ निथुमनि खालामबाय ना खालामाखै आं खालामबायदों सापर सोर मा अपारेसननि खोथा रायलायगासिनो होनदों जों मोनदों इनफेकसन जादों आंनिया आरो अन्थाइनिया इनफेकसन जायाखै आरोना सिङावसो जादों गल्ड ब्लाडारखौ हाननायासो इनफेकसन जादोंनो उदै सिङाव आरोबाव मुलिसो जागासिनो दंबावो आङो आङो सानो आरोना खननै अपारेसन जाबाय गल्ड ब्लाडार गारबाय आंनि जिउआ खुनु गोरोन्थि गैला साननानै लायो आरोखि ना आङो उनाव बावहैयोलै ने बावजोबो दाथ' बावबायना आङो नै खननै गाहाम अपारेसन जानाय खम खस्थ' जादों राजानियावथ' राजानियाव फार्स्ट टाइमाव आङो जा गिदोंमोन बिपियानो हाइ जालाय ल' जालाय जाखादों आंनिया आरो नैबे अन्थाइनियावहाय आंना फिसाया मास मोनथामल' जादों गाइखेर मोनजाया मा मोनजाया खम खस्थ' जादों दुखु नांथाव गाबगोनसो बिदिनो हिनजावनि फिसाया
बुंखरलायथारदोंलै मालाय आंहासो गरमानो उन्दुनो हाया नै आंहा थाम्फै बुथारबायनानै जि हय आब' मा ओंख्रि जानाय आब' ओंख्रिया माबासो आगै भिन्दि बाथोनसो जाबावाखैसो आं ओंखामखौनो बारा खुमब्रा बाथोनजोंसो जादों सानैजों थाम्फैखौनो आं मुसारि सोङाबा उन्दुनोनो हायाहाय मुसारिखौनो सोंहोआखै नै गरमखाय दिनैहाय सासेया गुड नाइटल' सावदों पुर्निमा साब खालामबाय दे होनदों उमेद इन्टारटेनमेन्ट दान कमेन्ट सेक होनदों सिगांनियावलाय नरमाल ना अपारेसन जायामोन नरमालमोन आगै सिगांनियाव बिमा होनदों बिदि बायनि थुमनि गोबोरसिं सारथाय मा जाखोनो अके दिबि होनदों थांबाय खोमा बिदि आलु गाग्लिग्रा सोरमोन बिदि आलु खावख्लिङा सोरमोन होनदों जेबो जायाखै अमित सालथे होनदों एनो इतना गर्म है रे आज जेसेबां उसुखुथु खालामो इसिबां थाम्फैयाबो माबायाबो गरमाबो रासिनसो जायो होननाया नंगौलै जा गरम मोनबाय आङो आं बोरैबा मोनबाय दे मन्जुलि खिन्थु नोंनि भिडिअ नायना नंगौ नोङो हिनजाव मानसिना आगैया नोंबो प्रेगनेन्ट नामा आगै खोन्थाहरदो प्रेगनेन्ट नामा खिथाहरदो निटु गेम्स रिप्साइ हवाट होनदों नंथ'आ ओमफ्राय गिदों आरोना आब' अखा हायाखै नामा हायाखैलै जि गरमजोंनो हाफ बयल जाजोब्बाय मानसियानो क्या सापर्ट बाट करो निटु गेम्स रिप्साइ ना बिराद खस्थ'लै हिनजावफोरनि लाइफआ इजि नङा ओरै फिसा फिसौ खांनायावबो खस्थ' आरो फिसाइफोरखौ मावनाय जाहोनाय खस्थ' गासिखौबो खुसि लाखिजोबनो हाया बिहाव बिखुनजो बिमा फिसा खाथिनि फिसा फिसौ गासैखौबो खुसि खालामनो सानजोबो हिनजाव मानसिफोरा नाथाय गासिखौबो मानिजोबनानै सोलिबाबो सोरबा सासेखौ खुसि खालामनो हाखाया आरोखि ना साया बर' आगै फैबाय हाय आब' सना मा खालामदों लाइक दा उन्दुबाय आगै थेंकिउ फैनायनि थाखाय सानदोंमोन सेकेन्ड टाइमनि थाखाय बांद्राय देरग' होद्रायनो नाङा आंनिया नानिखौ आङो 10 बोसोरनि उनावसो लादोंना नानिया नरमालमोन नालाय ओमफ्राय 10 बोसोर जाबायमोन आरोना नानिया बांद्राय गोबाव लानायनि थाखाय आङो सिजारिं जानांदों बांद्राय गोबावनि थाखाय आरो उदैयाबो सानो रोङाखै आरोना आंना टाइमा बारलांदों बिदि फैदों नोंबो होनदों हनै सिरि फेमिलि मा खबर होनदों आब' एस होनदों निथु गरम खबर होनदों मा ओंख्रि जानाय आब' भिन्दि बाथोनसो साया बर' आगै सिटि फेमिलि आगैया अबेनिमोन खोन्थाहरदो आरो साया आगैयाबो अबेनि खिन्थाहरदो पुर्निमा आगैयाबो खोन्थाहरदो आसामाव जोबोद गरमनो
आंना बोराया न'आव थांना बुंहरदों। अ नंगौ, नोंहा अबेबा गोजाननिसो नामा? आब'साया नागिरनो माथो आं बुंनायखौ होनदों। माबा हिनजाव नागिरनो थोनदों नामा? आब' आंनाबो सिजारिं आब' नोंनाबो सिजारिं नामा? औ सिजारिं जासिन जानानै आरो अन्थाइ अपारेसन जाबावदों आरोना आङो 7 मासनि गेजेरावनो 7 मास जाबाय आरो दा खननै अपारेसन जाबाय आं 7 मासनि गेजेरावहाय बाबुआ अपारेसन सिजारिं आरो बाबुनि उनावहाय आरो अन्थाइ अपारेसन जाबावबाय आरोना इमान दुखु। बिदिखौ बावदोंसो आंनो। हेल' निउ फ्रेन्ड खालामनो आं हिन्जाव सिखावनो गौतम हेल' गावदां सना हेल' गौतम आगै वेलकाम गौतम आगै मा ओंख्रि जानानै फैनाय? आङो गिभवे भिडिअ लाबोगासिनो दं 1K जानायनि थाखाय 1K जानानै थांबाय आंना दिनै खुनुरुखुम गाबोनबा खमायफिनो ना मायोलाय बयनिबो थाखाय गिभवे भिडिअ लानानै फैगासिनो आङो बयबो गेलेनो नाजाबानो जाबाय। आब' आंनिदो सेम होनबा आं बाक्सा गामिनि जफा आमिनगाव होनदों। आं थांगासिनो गाबोनहाय अबाहाय गसाइगावआव फै ब्लु होखारदो आब' अके। आब' गिबायलै आब'मोन आइजो गोजासोलै आं थांनोसै आब' आयु आइजोआलाय माथो जाखो मालाय नोंना 1K थांबाय मालायनो खुनुरुखुमसोलाय बिराद खस्थ' बयनिबो लाइफआव थाङै थाङै सापर्ट लायै लायैसो जादों आंना बयनिबो लाइफआव थाङै थाङैहाय। आब' 1K कंग्रेसुलेसन थेंक इउ आंनि गोसो बिखा बिख्लोनिफ्राय आजावनाय थाबाय आरोना नोंनि कंग्रेसुलेसन हरनायखौ साया आगै। हेल' बिदि बाहाय लोगो जादो बबेनिमोन नोङो होनदों सोरखौ होनखोलै? आं थांसै नामा? दे आगै दे थांबानो जाबाय दे गसाइगाव नङालै गुजरातआवसै ए आब' ब्लु बोखारसै दे बोखारबाय। आं गिबायनो नोंगौ जोंहा नेहा सनाया उन्दुबावबायसो दिनै। सोर सोर दं 8 जन कमेन्ट हरबानो जाबाय। I love you love you too Lulelia Laidan Bazai Gaudang thank you bye bye good night। फांखानि बारानो गरमसोहाय बोरैबा। I love you आयु बेटारि ल' जालायथारबाय। I love you नोंखौनो लानोसै आं नंगौ खि गोरान लांफै। बारानो गरमसो नै गरम जा गरम मोनसोदों दुगै हैगारगोनसोलै आंनिया दा रागा जोंबा मानोथो गरम जासोदों बेलाय। आं हिन्जाव सिखाव अमित फाग्ला
ए अमितसो आंलाय खिदोरानसो सानदों आं ओंखारबाय आब' सुनाबाय गुड नाइट अल बाय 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 हाबा खालामनोसै नोंखौ सना आइ लाभ इउ टु बेबि जिउ सना आंनि आयु र' आब' दसे थाबावनोसै र' लोगो फैबाय माथो होनदों अमित इन्टारटेनमेन्ट रिटार्न खालामदो नो हनै थादो दे नितु दिपसिपसाय मा ओंख्रि जाखोनो जोमै बासु हाय गाइस हाय वेलकाम बाय बाय नो बाय बाय जोमै बासुआलाय सोरथो जालायखो बयलारजों मैथाजों गोथाव नमस्कार हाय लाइक थेंक इउ लाइक देनिखलि औ टेस्टि होनदों दे होनबा ना आब' आं गाबोन डिउटि दं बाय गुड नाइट अल फ्रेन्ड बाय बाय गुड नाइट बाय बाय आंनि दैसाखौलाय क्या कर रहा है मंजुला ने मैं लाइव आके कमेंट कर रहा है मतलब इतना गर्मी है गर्मी में हाफ बॉयल हो गया है मैं बाय बाय अब बाय बाय बिदी बाय नमस्कार बाय बाय ओल्ड फ्रेंड बाय बाय रखती हूँ मैं भी